दैजिं फोरबोआव लोगो मोनबोबाय सासे बर' सिख्ला बोरैबा मोनलायलाङो गाननाय जोमनायखौ नुयोबोला जुलि जाथ'वा होननायखौनो ग्रोब खारसनफैबाय मादैनि फिसाजोआनो जुलि लागौमोन आं बेखौनो मुं आरो थं मिथियोमोनबोला सफैलायबाय बोथोरा मागो दमासि दानि सिख्लाफोरनोबो थोथारला गोरान गिसि आराव बड'लेण्ड जासिगोन होननानै सानबेसे दोननो सैथोखौ फोलानानै खालामो नंखायखौनो बयफ्रेन्ड सोरबा मिथिसि दाउ बिरनाय बायदि बुलेट किटसिम साखावदों सोरांब्लानो गावनि गार्लफ्रेन्डखौ लाना बेरायदों बाजैखौ आराव माबा जादों होननानै नङा गारा बुंलाबायदों एखे महर नुनानै बिमा बिफाफोरासो मोखां हाया जानांदों बाजैयाबो खुनुरुखुम साख्रिआवला फिसाय मोननानै सानफ्रोमबो दावरावै स्कुटि गोदान नांगौ होननानै दानि गोदान मुगानि सेंग्रा सिख्ला मानोदि गोसो थोलायदों उन्दै उनला ब्लर खारलांदोंसै हारसा हौवाजों रं नाम्बार जानानै खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव जाहाथे आंनि गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।